जोंनि गेजेराव खायसे ओरैबायदि लोगोफोर दङ जायफोरा नोंजों सायावल' लोगो जाफ्लायो, सायावल' मोजां मोजां खोथा बुङो, मोजां मोजां खोथा सावरायो, नोंखौ मोजां बुंफ्लायो, नोंनि सोमोन्दै मोजां मोजां बाथ्रा बुङो, नोंखौ बाख्नायफ्लायो। नाथाय बेबायदि लोगोआनो नोंनि उनाव थानानै नोंखौ खैफोदाव खोख्लैनो नाजायो। बेबायदि लोगोफोरा लोगो नङा, सुथुरसो। बेनिखायनो सांग्रां जानो नांगौ। मानो होनोबा बेबायदि लोगोआ नोंजों लोगो जाफ्लानानै नोंखौ हाखराव नाख्लायनोबो गिया, नोंखौ बुथारनोबो गिया। बेनिखायनो लोगो बासि बासि लोगो जानो सोलोंनांगौ। जेब्लाबो सांग्रां जानांगौ लोगो जानायाव, लोगो सायख'नायाव।